गोमथाराखि बोराय बुरै जोङो दिनै मा खामानि मावनो फैदों आंनि बागानाव एकदम जों जाजोबथारबाय आरोखि ना आंनि बोराया नै हाग्रा सनदों मेचिनजों ओइ नायदो लोगोफोर माबायदि सनो जा मोजां संखायोना बिराद जोंबो जाजोबथारबाय आरो थालिर बागान बे आयु दालाय लामा खान्दाया आयु आंनाव बादों आयु बेन्दोंआवनो मेंबाय आरोना सान्दुं गोसायाव जानो सान्दुं गोसायाव मेंनानै जों दा नै रेस्ट लाथ'बाय दैया फाहामगासिनो बिसिनाबो रेस्ट लाथ'बाय बोराया दै लोंनो थांबाय ओमफ्राय सान्दुं गोसाखौ मा होनदों माया सेल्फ नामा बेखौ गाहायाव दोनो खोमा औ बेयो माबानो बे फकनो बे बैखौ अन खालाम माबा बैखौहाय ओरै खालामदेरफानांगौ ओइ स्टार्टखौ औ ओहो बेथ' अनखासो मेचिना दासो गोदान नालाय बारा रावबो रोङाखै मेचिनखौ सालायनो मानसिफ्रा बोरै खालामनांगौ बोरै मा खालामनाङा आयै नै मालाय गुमैमोना बागाना आयौ लेवार माबाय नामासै माला हाबावनांगौ जाखो आयु एथ'ग्राब जोंगोल खालामनानै दोनोलै गुमैया सयथिबो खमसे खमथ' एसे ट्रेक्टर होबानो जायो सिगाङाव लोगोफोर गोसोम जाजोब्बाय बोरायाबो हनै मेंनानै जिरायबाय बेसारा अयथासार गोसोम जाजोबखाबाय मानसिफ्रानो नाजाखाला अयथासार गरमखाबो सान्दुंखाबो आयै मावफेराना जोङो मावबाय थाबासो आदत जालाङो एसेखौनो सैज्य हाया माथो दिनै एसे गाबोन एसे मावलांबायसो थाबा हायोना ओमफ्राय जाहांबाय नै लोगोफोर एसे अयथासार जोंगोल जाजोबथारबायमोन माथो होनबावनो गयानो अन्थाव बाथाव नै जिरौ मिरौ जाजोबलायबाय आयौ आयौ गरमा थैनोसै लाजाला गोलोमजोबफ्रुखाबाय नै बार फैदों आयै दासो एसे आरामनो आरो दाउ दंसोगारथारो मालाय नै आब'मोनाव मेला मेलाथार जा गिदिर गिदिर दाउआबो बिमानि बिमा अनेक माखो दसे रेस्ट लाफैथ'बाय आरोना जों दा लोगोफोर नै दा ओंखाम जाबाय आरो जोङो ना अमा आथिंजों नै अमा आथिङा जा गिदिर गिदिरखा अमा आथिङा अमा आथिं दालि ओंख्रै 3 किल' भाजा आरोना लोगोफोर बेलासिलायबाय
ดังคำจากคำนั้นดูสิมาบงเสียมาไปกินไรไปไหนแล้วก็เพลินเสงเด้อดูสิบางนัดทางนี้เพื่อนบัดไทยเทคทัสเซอร์ไว้อันกี่นะเพื่อนค่าสิโรเมลสหับใบให้ดิเทคทัสไม่พอได้ ayo negar jengkel kak ayo gue balai babji jengkel zakat donaท่านเลยramai baikท่านเลยก็นั่งละไปจุดที่เฮ้ยDai, terus kaje nggak nih? Jiku mai bibenang purai. Ah, bakal nih, apa mana ya? Itu kerja jungle sampai bayi hai. Jauh, kecil. Kasih ayau. Kasih kopi lagi bidang jahat. Kasih ayau nih. Kayak ada buraya, sekarang udah bener nggak? Ini tidak begitu. Lagi pada panai menkabayang suci mengenai menbai dan menyauza untuk kasih tentang suci berkorot lainnya ini. Biba berminat lainnya nula, andas berlainnya nula. लोगोफोर सानाबो हाबखाबायानो दा जों दसे मावनानै थांनोसै दा आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोसे सापर्ट होलांदो आंखौबो अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो आरो आंनि फेसबुक पेजआवबो पेजथ' नङा आंना प्रफाइलाव थांनानै आंखौ फल' खालामदो अननानै प्लिज लोगोफोर Bye, bidiba logoफोर. Bye bye.